मिडियायाव माने गाज्रि बुंनाय मानाय बेबादिखौ जोङो दिनै बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ होननानै बिथांखौ बुंदों आरो इयुनावहाय जोङो आरो बिथांनिफ्राय जोङो बेबायदि माखासे गाज्रि बा मुगैथाव बा जोंनि बर'नि गेजेरावहाय गुलाय गुजाय मोनसे थासारि सोमजिहोनाय बेबायदि कमेन्टखौ जोङो लुबैयाखै। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे एनटि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। स' लोगोफोर, दिनै नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ आखायाव लानानै फैनाय जादों। मानो होनबा जोंहा एबसुनि मानगोनां दैदेनगिरि बिथाङा दाख्लैबावैसो भिडिअ भाइरेल जाबाय थानाय जिथुनाखि एक्स एनडिएफबिनि सासे बिबानगिरिया फंनैसो खोथा बुंदोंमोन जे प्रमद बर' सारा बिटिआर सरकारखौ सालायबाय थानाय आरो दिपेन बर' सारनि खोथा माखासे बुंदोंमोन। बिनि सोमोन्दै नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बिथांमोना दिनै मा बुंदों, दाख्लैनि जिथुनाखि एक्स एनडिएफबिनि बिथाङा भिडिअ होनायाव बा बिथांनि बुंनायाव बिथांमोना मा वार्निं होदों, बहुद डेन्जार वार्निं होदों। लोगोफोर, नोंथांमोना खोनासंनानै नायलांनो हागोन। नाथाय सिगाङाव होनाय भिडिअ क्लिपखौथ' एसेबाबो नुखाबाय नोंथांमोना। मानो होनबा बिनि सोमोन्दैनो आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। थ' बिदिब्ला आं लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना जास्ट बेखौल' मोनसे आंनिफ्राय रिकुवेस्ट जे नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेलाव थुनानै अलनि आइकनाव क्लिक खालामनानै होदो। बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ हायोब्ला मोनफा मोनफा शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोफोर, बिदिब्ला आं नोंथांमोनखौ बारा गोबाव लाखिबाय थानो सानाखै। थुदो बिदिब्ला मेन टपिकआव थांदिनि दिनै। बियो खोब लाजिथाव आरो मुगैथाव। जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय बिथाङा बर' जानानै सासे मोनसे आफादाव थानानै खामानि मावबोनानै जे बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरिखौ माने सोंखारिनाय बायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों। बियो खोब मोनसे लाजिथाव आरो गावनि जे आंगो माने मोनसे जातिनि हारिनि जे सिनस्रि आफादखौ बेबायदि बुखिनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथांखौल' बुंनाय जायाखै। बियो सम्पूर्ण दिनै बर' हारिखौनो दिनै बुंनाय जादों, लाजि फोनांनाय जादों। दा बिथाङा गाव मबे सेन्सजों बुंदों बियो मोनसे ओरै मुगैथाव आरो गुबुन हारिजों बे मोनसे लाजिथाव बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोङो बुंगोन, बिथांखौ गुरै रिकुवेस्टबो खालायगोन आरो जोङो वार्निंबो होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मानव गेदेर आफादगिरिखौ बुंनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। खोनादों लोगोफ्रा, नुदों नङा होमबा भिडिअखौ? बिथांमोना एक्स एनडिएफबिनि बिथां जा सार सासेखौ वार्निं होदों। मा हिसाबाव वार्निं होदों? मानोना बिथाङा दाखालि फंनैसो खोथायाव माने जा दिपेन बर' सारखौ प्रमद बर'नि खारसो होनना बुंदोंमोन। प्रमद बर'नि खार होनना बुंनायनि खारनाव बिथांखौ एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा वार्निं होदों। स' बेथ' बाथ्राया नंगौबो, जों एथ'ग्राब माने फिदिंजानाय खार बा माबा मोनसे खोथायाव लांनायनि जाहोनाव बिथांमोना वार्निं होदों, बे रावा सैथोआनो। नाथाय आं बेखौसो सानहरदों दै, आंनि साननायसो बे लोगोफोर दै, जाहाथे आंनि बुंनायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जालांबा नोंथांमोना अननानै निमाहा होबानो जाबाय। माखासे एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बे भिडिअखौ नुहैब्ला जाहाथे गिबियावनो आंखौ निमाहा होयो। आं नोंथांमोनखौसो आखाइ खबजोबै निमाहा बिहरनाय थाबाय। आं साननाया बेसो, थारमाने एबसुनियानो जा बा एक्स एनडिएफबिनियानो जा बा सोरबा पाब्लिकआनो जा, सोरबा सरकारनियानो जा, सोरबा माबा मोनसे गेना गोरोन्थि मावोब्लाबो जोंहा बुंनो थाखाय राइट्स गैया नामा? जोंहा आसि थुनानै दिन्थिनो थाखाय राइट्स गैया नामा? दिनै नों फंसे बुङाब्ला आं फंसे बुङाब्ला बै गोरोन्थिखौ गोरोन्थि मावबाय होननानै बोरै सिनाय मोनगोन, बोरै मिथिगोन? अब्ला जोङो रावबो आसि थुना बुंग्रा गैयाब्ला, रावबो खोन्थाग्रा गैयाब्ला मा सानो मिथिबायना? आङो गोरोन्थिखौ मावदोंब्लाबो मावाखै बायदि मोननानै लायो। बेखायनो जोङो गोरोन्थिखौ नुदोंब्ला आसि थुनानै बुंहरनायाव बेयाव आंनिबा जेबो रं गैया, बुंनो हायो। एक्सुवेलि आंनि साननायसो बियो। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया। जोंहा किसुमान एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारखौ नाम लानायाव एसे रं जादों, बेखौ आंबो नंगौ राइट सानो। नाथाय बै साराबो जे एक्स एनडिएफबिनि साराबो सैथो बाथ्राखौसो बुंदों। मानो होनबा बिथांमोनाबो हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै दिनैसिम जेबो मुलाम्फा मोनाखै, साख्रि बाख्रिनि जेबो बेबस्था मोनाखै, रांखौ मोनदों 4 लाखखौ किसुमाना मोनदों, किसुमाना मोनाखै, फ्रायानो मोनाखै। नङै बाङै मानसिफ्रासो मोनदों, किसुमान नंगौफ्रा मोनाखै। नैबेफोरनिबो गोबां सिंजों सिं भेमेजालि दङ। दा बेफोरखौ बुफ्रुनो थाङोब्ला गोबां गोलाव जागोन भिडिअआ, बेखायनो आं बेखौ बुंबाय थाला। लोगोफोर, नोंथांमोनहा बिथांनि बुंनायखौ बुजिखादों नङा होमबा? आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों जे बेखौबो नायनानै लाग्रोदो नोंथांमोनहा मा बुंदों।
गावसिनि आफादखौ दिनै दहाय होनानै थानानै खामानि मावनानै दिनैनि थारिखावहाय माने आफादखौ नेवसिनानै बिथांमोनहा गुबुन मोनसे आफादखौ दिनै गाज्रि बुंनाया बियो लाजिथाव मुगैनांथाव जाय मानसिया आफादनि डिसिप्लिनखौ बिथांमोनहा मेनटेन खालामनानै सोलिबोदोंमोन आरो बेबायदि मानसिया दिनै गुबुन मोनसे आफादखौ जे बर'नि माहारियारि आफादखौ माबोरै सोंखारिनो हाथाव बिदिबाथ' बिथांमोननि जे आफादाव थानाया ओरैनो नंखायफानायसो बिथांमोनहा आफादखौ ओरैनो जास्ट गावसोर मोनसे हाथियार हमनानै बिथांमोना थाबोदोंमोन बिदिबाथ' दा बिनि थाखायनो दिनै जाय आफादखौ बिथांमोनहा रेसपेक्ट होनो रोङा हनार होनो रोङा बियो गावनि आफादखौबालाय मा बेसेबां रेसपेक्ट होगोन हनार होगोन दा बिनि थाखायनो गुरै खावलायदों आरो जोङो वार्निंबो होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरिखौ बुंनायनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ दिनैनि थारिखाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर सुक्ति जालांबाय बिनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांमोना दिनै नुनो मोनगासिनो दङ दाबावै जे बाउन्डारि जोंनि एक्सटेनसन जानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि जे माखासे दिनै गामिफ्रा दिनै सोसन जाबाय दा बेनि थाखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकार दिनै प्रेसार होबाय थादों रायलायबाय थादों जे जोंनि जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन बियो गोख्रैनो जानांगौ दा बेवहाय दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जे खामानिया आद्रा जायोबा खामानिया मावफुंजायाबा बे निस्सय डेफिनेटलि बियो सोमावसारनायनि मोनसे महराव फैगोन बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बुंदों दा दिनैनि थारिखावहाय दिनै बिटिआर सरकारखौ दिनै बा बिटिआरखौ दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर' मानगोनां बिथांमोना दिनै सालायदों होननाया बे माने जुक्तियानो नंथावा मानो होनबा दिनैनि थारिखावहाय जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बेवहाय दिनै नांगासिनो दं आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसना बहा जायो सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव बियो टेबोलाव जायो दा टेबोलाव नांगौबा दिनै पलिटिसियानफोरखौ जोङो प्रेसार होनांगोन माखासे लबिबो देखायनांगोन दा बे बाथ्राफोरखौ दिनैनि थारिखाव जोंनि साधारन रायजो राजा मानगोनां बिथांमोना बुजिखायो नंगौ सारनि बुंनाय रावा गासिबो सैथो गुबुन मोनसे आफादाव थानानै गुबुन मोनसे आफादखौ माबोरैहाय रेसपेक्ट होनो रोंनो बे बाथ्राया थिगानो नाथाय आफादखौथ' जों पाब्लिकआथ' बुंनो हानाय मोन्थाय दङ जों पाब्लिकआ दिनै गोरोन्थि मावनायखौ नोंथांमोननो मेगनजों नुयैखौ आसि थुनानै दिन्थिहराब्ला नोंथांमोना माबोरैहाय नुगोन आरो माबोरैहाय मिथिगोन नोंथांमोनाबो जोंनि गोरोन्थिखौ आसि थुनानै दिन्थिहराबा जों बोरै मिथिगोन आहा गोरोन्थि दं होननानै बेखायनो जोंनि साननाया बेसो दिनै सोंखारि जानो गोनाङा नोंथांमोना बेनो जोङो नंगौ बै एक्स एनडिएफबि बिथां बुंनाय सार बुंनाय रावा सैथो जोङो माब्लाबाबो बिटिआरनि थाखाय सोमावसाराखैमोन माब्लाबाबो जोङो नो बिटिआर नो रेस होनना बुंफेराखैमोन जोंखौ प्रमद बर'आ लानानै बुंदोंमोन बा जोंखौ एबसुआ लानानै बुंदोंमोन नैबे खोथायावसो बुंजानो गोनां जादों एबसु आरो प्रमदआ बिटिआरखौ सालायगासिनो दं होननानै जोंखौ लानानै मा सोमावसारदोंमोन जोंनि गोसोआव दङ जोंखौ लानानै बुंदोंमोन जे नो बड'लेण्ड नो रेस बेखौ लानानैसो जों रायजोखौ लोब लोब लाना थांनानै डिमान्ड खालामदोंमोन आंनि गोसोआव माब्लाबाबो गैया जे नो बिटिआर नो रेस होननाय आंनि गोसो गोरबोआव दासिमबो ख्रायैनो दङ नो बड'लेण्ड नो रेस होननायसो ज' लोगोफोरा नोंथांमोनहा बे बिथां सारनि बुंनाय बाथ्राखौ मा सानदों आं बेखौ जेबो मिथिया आरो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा आं बेखौ जेबो मिथिया गोरोन्थि जादोंबा आं डाइरेक्ट बुंखायो नोंथांमोना आंखौ डाइरेक्ट आसि थुनानै बुंहरबानो जाबाय बबे पइन्टआव गोरोन्थि जादों अब्लासो आं बुजि मोनगोन जे बेबायदि पइन्टआ बुंजायो बेबायदि पइन्टआ बुंजाया बेबायदि पइन्टआ राइट जादों बेबायदि पइन्टआ राइट जायाखै अब्लासो आंबो मिथिगोन दा नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नुहैफिनदोंब्ला अननानै गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आं आखाइ खबजोबनानै नोंथांमोनाव निमाहा बिग्रोखायो थेवब्लाबो नाथाय जोंहाबो बुंनो थाखाय मोन्थाय दङ सार जोङो पाब्लिक हिसाबै जोंहा बुंनो थाखाय मोन्थाय दङ जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोआथ' माब्लाबाबो बिटिआरनि थाखाय सोमावसारहैयाखैमोन जोंनि आसामनि गासैबो बर' हारिनि सुबुंफ्राथ' माब्लाबाबो बिटिआरनि थाखाय सोमावसाराखैमोन जोंखौ लानानै सोमावसारदोंमोन बड'लेण्डनि थाखायसो सोमावसारदोंमोन थिग बेबायदिनो एक्स एनडिएफबि बिथांमोना हाग्रायाव थानाय समाव मानि थाखाय सोमावसारदोंमोन बिसोरबोथ' बिटिआरनि थाखाय सोमावसाराखैमोन बड'लेण्डनि थाखायसो सोमावसारदोंमोन थिग बिनिनो दिक्कारबो दं खोमा बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनाया मानि खारनाव बबाव गोमानानै थाबोखो आरो दिनै मारै बिटिआरखौसो जोङो थख' दाउदै बायदि अनसि सना बायदि लाबोनानै आसामाव दोनफैखो थेवब्लाबो आसामाव दोनफैजासेयावबोथ' मोजाङै बे दाउदैया फिसा गफायनो रोङाखै बे दाउदैयाथ' मोजाङै फिसा गफायनो रोङाखै जायगा जायगासो गफायदों जायगा जायगाथ' गैया मानो होनोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथआवथ' दासिमबो मोजाङै साक्सेस जायाखै नोंथांमोना बे बाथ्राखौ क्लियार खालामना हर अननानै सनितपुराव दरबेसे गामि हाबखो आरो बिश्वनाथआव दरबेसे गामि हाबखो आरो सिमाया बबेया जामारखो बेखौसो
जों पाब्लिकनो नांगौ जादों मानो होनोब्ला जोङो दासिमबो मोजाङै मिथिजोबाखै नोंथांमोना सोरबाफोर मिथिबा अननानै प्लिज जोंनो बे आंनि फिननायखौ हरबानो जाबाय नोंथांमोना अननानै दा बेवहाय दिनै सोरबा सासेया दिनै मुं सुनानै गाज्रि होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गाज्रि मोनहोनाय बियो माब्लाबाबो जानो हाया बिथांमोनहा दिनैनि थारिखावहाय बिनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो दिनै बिथांमोनहा दिनै रायजो राजाखौ थगायनो सानदोंबा बियो गाव गावनिसो मोनसे बियो खहा जागोन दा बेनि थाखायनो जों खावलायदों गुरै आरो वार्निंबो होदों बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनायनिफ्राय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ नों आं बयबो जुदि जाथिखौ दानायनि थाखाय हारिखौ दानायनि थाखाय बयबो रेसपन्सिबिलिटि लायाबा जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिबानगिरिफ्रा जुदि लानानै बा बबेबा मोनसे माहारियारि संगठननि आफादाल' जुदि जाथि दानायनि बिबानखौ लायोबा दिनैनि थारिखावहाय बियो फेइलार जागोन दा बेनि थाखायनो हकल जोंनि रायजो राजाफ्रा बयबो दिनै जायफोर गोथाङै दङ जायफोर दिनै ससाइटिखौ दैदेनदों समाजखौ दैदेनदों गामिखौ दैदेनदों बा न'खरखौ दैदेनदों बे बिथांमोनहा बयबो फरायसायानो जा दिनै बयबोहाबो मोनसे बिबान दङ जाथि दानायनि हारि दानायनि दा बेनि थाखायनो बयबो जों दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटि लानांगोन नङाबा दिनैनि थारिखाव जों जाथिया बबेजों थांगोन बबेजों मागोन बेखौ जोङो इयुननि समावहाय जों बुंनो हानाय नङा लोगोफ्रा जोबथारनायाव नुगासिनो दङ भिडिअखौ नङा होमबा जायफोर जोबजासिम नायबोदों बिसोर बुजिदों जायफोर जोबजासिम नायाखै बेफोर मोजाङै बुजिनाय नङा मानो होनब्ला बिथां मेलेमजिबि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा मा बुंदों बिनि सोमोन्दैथ' निश्चय खोनाबाय समाजखौ दैदेननो थाखाय गाव गावनो दायथ' लानांगौ बाथ्राया सैथो समाजखौ दैदेननो थाखाय दायथ' लानो गोनां जायो आरो गुबुन मोनसे आफादखौ बरनाम होनाया बे बिराद गिदिर दुखुनांथावना बाथ्रा बे नंगौ नाथाय बरनामा बेनो आरो बरनाम होनानै रायजो राजाया जे बिथांनि बुंनायावसो एबसु आफादखौ दुखु मोनगोन बे नङा नाथाय अलरेडि जोंहा रायजोफ्रा गोरबोआव बा बिखायाव आघात दंखासै दुखु दाहा दंखासै मानो होनोब्ला जि समाव एकर्ड जादोंमोन बे एकर्डनि समाव जोंहा प्रमद सारजों लोगोसे आरोबाव सासे दंबावोमोन बेनो जादों जाय हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय बा दावहा नांबोनाय मानसि बे दावहाखौ दैदेनबोनाय बा बे आफादखौ दैदेनबोनाय मानगोनां जा रन्जन दैमारि साराबोथ' दंमोन ना बे एकर्डआव जुदि एकर्डआ गासिबो फिक्स नङामोनब्ला एकर्डआ गासिबो थिग नङामोनब्ला बोरैथो रन्जन दैमारि सारखौ दिल्लीसिम लानानै थांनो हाखो मानि खारनाव रन्जन दैमारि सारखौ सानसेयारिनि थाखायल' दिल्लीयाव लांनानै सिगनेटरि खालामहैखो बेथ' गासिबो एकर्डआ फिक्स नङामोनब्ला रन्जन दैमारिया गनायनि लामायाव गैयामोनब्ला बिथांखौ मानो लांखो आरो मानो सिगनेटरि जाहोखो आरो सिगनेटरि जाहोखांनायनि उनाव बिथांनि सिगनेसारखौ मोनखांनायनि उनावनो मानो फिन खेब जेलाव सोहरफिनखो बिनो बुहुत दुखु दङ रायजोफ्रा ओरैनोबाबो जों रायजोआ बिनि थाखायनो दुखु मोनखानाय दा आं भिडिअखौ बारा गोलाव खालाम साना गासिबो फ्राय रायजोफ्रानो मिथिजोबखागौ मानो होनबा बेफोरनो जादों माइ गाब जुजाय खालामनाय बेफोर गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा बुंनो थाङोब्ला एबसुखौ बुंजाया नोंगौ बे बाथ्रा थिगानो जा जिथुनाखि दा बिटिआरखौ सालायगिरि जोंहा प्रमद बर' सार बे सारासो बेफोरनि माखासे गुदि खिथा बाथ्राफोरखौ मिथिजोबगोन बिथोरिया खोथाफोरखौ बोरै खालामगासिनो दं बोरै खालामाखै आरो दैमारि सारा माब्ला गगोन माब्ला गवा बे बाथ्राफोरखौ जोंहा प्रमद बर' सारासो मिथिखागोन बेखायनो प्रमद बर' सारा रायजोनि सिगाङाव क्लियारै बुफ्रुना होयोबा जोबोद मोजां जायो मानो होनबा नोंजों आंजों जोङो गाहाय लेभेलाव दावराव दावसि जाबाय थानानै गावजों गाव जोङो बेफोरबायदि ओरै साइड ओरै खना जोङो रायखोमालायबाय थानानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया जोङो गावजों गावसो एना एनि जायो बेखायनो आं सानो जे जोङो रावबो गावजों गाव दुखु मोनलाया जासे जोङो ज' जानानै खौसे जानानै संग्रामखौ खालामफिनोबा खालामफिनलांदो गासिबो बर' हारिया नोंथांमोनजोंनो थाफाखागोन बर'आनो दंखायो जेला हाथियारजों सोमावसारनायखौथ' बाद दोनखा कलम आरो बहिखौसो जोङो हाथियार साननानै जों दावहाखौ फिन खेब नांफिननांगौबा नांफिनलांनो हागोन आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुफैदोंब्ला गोसो गोरबोआव मा सानदों अननानै आंहाबो गेना गोरोन्थि जालांबायबा नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आं खर' गंग्लायै निमाहा बिहरनाय थायो बेजों लोगोसे दिनै आङो नोंथांमोननिसिम लानानै फैनाय भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जय हिन्द।